नोंथांमोना बिनो गोसो दंना गैया बयबो हास्थायदो बे मोजां जायोब्ला जोंबो गोजोननाय फैगोन बे ड्राग्स जानायखौ नागारोब्ला जोंनि जिउआव गोजोननाय फैगोन ना फैया गोजोननाय फैगोन ना फैया फैगोन नोङो मा खालामनानै माबादि नोङो ड्राग्सखौ बाहायामोन मा ड्राग्सखौ बाहायदों नों आं ब्राउन सुगारखौ बाहायोमोन आरो सिगां दा बाहायला नोङो मा मावोना बेसे मा मावोमोन नोङो दे बुं नों मा मावोमोन मावनायालाय जेबो मावामोन बेखौ बाहायनाय जायोमोन आरो सिगां बाहायनाय जायोमोन दा लाला नों जौ बिरि सिगारेटफोर बाहायो नामा बाहाया जौखौ लोङा जौ बिरि सिगारेट आच्छा नोङो मालाबा जेलावबो जोबजाबायमोन नामा जोबजायाखै जेलाव जोबजायाखै माबाफोर केसफोर जादोंमोन नामा जायाखै जेबो जायाखै आच्छा नोंहा केसनि थाखाय जेबो गैया ना बेहा आच्छा मोजां मालाबा हमजादोंमोन नामा पुलिसफोरजों हमजायाखै गारि हमजादों आरो गारि हमजादों नोङो दिनै बेफोर गासैबो गाज्रि मावनायफोरखौ गारनो हागोन ना हाला हायो सोरनि सिगाङाव समाय लानानै नोङो जिसुनि सिगाङाव नोङो मा बाहायोमोन दे बेखौ बुंनो दे जोंनि सिगाङाव जों नोंनि थाखाय बिनोसै नों बुंनानै ला मा बाहायदोंमोन ब्राउन सुगार बुं औ बे ब्राउन सुगार बाहायोमोन ओमफ्राय सिगारेटखौ सोबनाय जायोमोन बेनिफ्राय ब्राउन सुगारखौ माबायदि बाहायोमोन नोङो इन्जेक्सन औ इन्जेक्सन लानाय जायो बिजि लायो ना औ ना गन्थंआव लायो ना खुगाजों लायो खुगाजों नङा नों बहा मोनोमोन बे ब्राउन सुगारखौ बबे जायगायाव लायो लोगोफ्रा लाबोनाय जायोमोन बेसेबां रांनि बायोमोन नोङो आरो बेसे गोबाव नों बाहायबोखो बेखौ सिगां बाहायनाय जायोमोन आरो दा गोबाव जाबाय बाहायिया बेनो खय बोसोर नों बे ब्राउन सुगारखौ बाहायबोदों बोसोर देर बोसोर बोसोरनै नों हाबा जाबाय नामा औ मा नों हाबा जानाय उनाव नोंनि गथ' गथायखौ नों अनना नों दिनैसिम नों सासे जोहोलाव बायदि जानानै नों बिरि सिगारेट गय एबा ड्राग्स ब्राउन सुगार बेफोरखौ नों दासिमबो बाहायबाय थाबावगोन नामा बाहायला नों बुंनो हागोन ना हाया दिनैनिफ्राय आङो बेबायदि गाज्रि बुस्थुखौ ब्राउन सुगार बेबायदि ड्राग्स बाहायनायखौ आं गारसिगोन होननानै जिसुनि सिगाङाव नों हागोन ना हाया हायो नोंनि गोसोजों बुं दिनैनिफ्राय आं लाला जिसुनि सिगाङाव समाय लाबाय दिनैनिफ्राय लाला नों दिनैनिफ्राय लालिया नों मालाबा सोरबा लोगोफोरनि फिथाइनायाव बे ब्राउन सुगारखौ नों बाहायबावसिगोन नामा बाहायला नों खय बोसोरसिम बे ब्राउन सुगारखौ बाहायदोंमोन बोसोरनैसो जादों बोसोरनै आरो बेखौ बाहायनायाव माबायदि मोनोमोन नोंलाय मोननायालाय ब्राउन सुगार बाहायनायाव माबोरै मोनोमोन नोंनि देहाखौ माबायदि मोनोमोन मोजां मोनो मानि थाखाय नों बाहायदोंमोन ना सोरबा थोनदोंमोन ना गावनि गोसो जाना बाहायदोंमोन लोगोफोरजों थानाय समावहाय लोगोफोरनि दारै जेब्ला नों बिजि लाबाय थायो बे अब्ला बिजि लानो मोनाब्ला माबा जायोमोन नामा गोसोखौ असान्थि मोनोमोन जेब्ला बिजि लायो मा मोनो गोसोखौ मोजां मोनोमोन दिनै नोङो मा बेखौ नोङो थारला नागारनो गोसो समाय लानो हागोन हाया जिसुनि मुङै हायो नोंनि गोसोनि जखम जानायखौ नोङो जिसुआसो नोंखौ सोखागोन जिसुनि मुङै नोङो दिनैनिफ्राय नोङो समाय लानो हागोन हाया बुं दे बुं जिसुनि सिगाङाव बुं जिसुनि सिगाङाव दिनै समाय लाबाय आं दिनैनो दानिफ्राय आं बाहायला निसा बुस्थुखौ दिनैनिफ्राय नोङो नागारसिगोन बे ब्राउन सुगार आरो गाज्रि खामानि मावनायखौ अब्ला इसोरा नोंखौ बोरगोन जिरायथ'दो नोङो दे हान्थुखरनिफ्राय बाबु नों फै बाबु नोंनि नामा मा नाम जासमिन बसुमतारी नों खय बोसोर जाखो बोसोराव बिदिनो गोबाव जाबाय नों फरायदों नामा फरायाखै बबे समाव नागारखो दाखालिनो मानि थाखाय नों स्कुलखौ नागारखो ड्राग्सनि थाखायनो मा ड्राग्स मा ड्राग्स ड्राग्सखौ लानानै स्कुलफोराव थांनो गोसो हेर'इन बहा मोनो नोङो बे हेर'इनखौ गामिफोरावनो बिदिनो गामिफोराव बिदि गोजानाव बङाइगावफोराव मोनो सोरबा नोङो होफैग्रा दं नामा रावबो होफैया नों आइ आफाखौ अना नोंनि बिमा बिफा नोंनि सायाव मा मिजिं दङ दे बुंनाय आइ आफा नोंखौ फरायजानो लुबैदों ना लुबैयाखै नों मा नोङो बे दा बे मा क्लासाव होनदोंमोन क्लास 10 नों दा फरायफिननो हागोन हाया थांखि दंना गैया नोङो फरायफिनगोन दा नों फरायफिनोब्ला नों मा खालामगोन दे बुं नों मा गारनांगोन
बे Drugs हेर'इन जानाय ड्राग्स जानायखौ गारनांगौना गारा गारगोन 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 दिनैनिफ्राय गारगोन गारगोन दिनै नोङो दिन्थिफ्लानाय ना ओरैनो दिन्थिगुबैदों दिन्थिफैदों दिनैनिफ्राय ड्राग्स लाला आच्चा बे ड्राग्स जायोब्ला माबायदि मोनो ड्राग्सखौ लाला इदि हा? देहाफोरखौ एसे बोरैबा मोनो मोजाङै मोनो लाला खय बोसोरसिम नों बे ड्राग्सखौ बाहायदोंमोन नोंलाय बोसोरखौथ' मिथिया एसे गोबावानो जाबाय नों स्कुल फरायबाय थादोंमोन औ माब्रैनिफ्राय नों सुरु खालामा बुंनो हागोन ना बे लोगोफोरजों थाफानानैहायनो इयाव सुरु जादों लोगोफोरखौ नों लोगोफोरखौसो देरसिन सानो नोंनि लोगोनिख्रुइ जिउनि लोगोआसो जिसु नंगौना नङा जिसुखौ नोङो दिनै आंगो लोगो खालामदो आरो बियो जिसुनि जिउजों दैदेनजायोब्ला नोङो बिरि सिगारेट गय बेल' नङा निसा बुस्थु ड्राग्स गाज्रि बुस्थुखौ नों गारनो हागोन आच्चा बाबु नोंदि दा दिनैबो ड्राग्स बायदों नामा बाहायाखै एसे गोबाव जागोन नों ड्राग्सखौ नागारनाया साननै सानथामसो जाबाय दा साननै सानथामल' जादों अब्ला बे रिटिनि उनाव जाफिनो नामा जाला हा जाला नोङो दिन्थिफ्लादोंसो नामा ओहो समाय लानो हागोन हाया हायो नोंनि बे ड्राग्सआनो एसे मोजां जोहोलाव आइ आफा नोंनि थाखाय बेसेबां गाबदों बिमा बिफानि गाबनाय मैखुनखौ नोङो नायहर नोंनि थाखाय बाहाय गोबां मोजां बिमानि समान बिफानि समान दं नों बिसोरनि बै नोंनि बे दुखु सैनायजों गामियाबो दुखु सैगोन नोंनि बे आनजादाव गोग्लैबा गामियाबो आनजाद जागोन बेखायनो नोङो दा नों मा सानो बुं नोंनि लोगोफोर दंना गैया लोगोफोर हा लोगोफोरखौ नों खावलायहरनो हागोन ना हाया हागोन ना हाया हायो दे मारै बुङो नों ड्राग्सखौ दाबाय एसे नों माबोरै बुङो लोगोफोरखौ खावलायहर आखाइ खबजानानै बुं ड्राग्सखौ दाबाय एसे गारदो लोगोफोरखौ लोगोफोरखौ मारै होनना बुंगोन नोंलाय अ आंनि लोगोफोर नोंथांमोन आं जेरै आंनि बे गाज्रि बुस्थुखौ नागारबाय नोंथांमोनाबो दिनै बेखौ नागारदो नों बुंहर दे अ आंनि लोगोफोर बुं दिनैनिफ्राय ड्राग्स बुस्थुखौ नागारदो आं जेरै नागारदों बेबायदिनो नागारदो नों गोसो गैया नामा मानो बुंनो हाया जिसुनि मुङै नोङो गोथार जिउआव दङब्ला नों बुंनो हागोन बे गाज्रि मुवाखौ नोङो नागारनांगोन दा नोंनि थाखाय आङो बिगोन दा बे समाव नों जिरायहोथ'दो आरो सासेया फै नोंनि नामा मा नाम सोमदोन बसुमतारी नों बेसे बल जाखो मा बाहायदों नोंलाय हेर'इन हा हेर'इन हेर'इन खय बोसोर नों हेर'इन बाहायखो maybe 3 years हा 3 years दा बेखौ दा दा ड्रप थाथ'नानै दंमोन गारदोंना गाराखै गारनानै दं सानसे जाखो नों गारनाया 4 months maybe 4 months सप्तासे जाबाय 4 months मास मोनब्रै मास मोनब्रैखौ आच्छा मास मोनब्रै जाबाय बेनि उनाव नोङो लोगोफोरजोंना गाव हारसिंनो बेखौ बाहायफिनगोन नामा नों बाहायफिनाखै फरायदों नामा फरायाखै ड्रप आउट जाबाय गारबाय औ ड्रप आउट HS पास आरो बे फरायफिननो हागोन हाला हायो हानाया नों मा हाबा जाबाय नामा जायाखै नों सासे जोहोलाव जानानै नोङो दिनै जोहोलाव जानानै नोङो आरोबाव बेबायदि निसा बुस्थुखौ बाहायबावगोन नामा बाहायला हा बाहायला दे नों बेसे गोबाव बाहायखो नों बेखौ निसा बुस्थुखौ खै बोसोर बाहायखो सिगांनिफ्राय बाहायजेननायनिफ्राय 3 years बायदि जाबाय दां 3 इयार्ससो नों बाहायबोबाय औ बेखौ 3 इयार्स बाहायनायनि उनावबो नों दासिमबो आरो दिनैबो बेखौ गारनो हागोन ना हाया हायो गारनो नोंनि लोगोफोर दं नामा दंलाबायोमोन दंलाबायनायालाय लोगोफोर दङ दाबो गैया दा गैला खोलाहानि आच्छा नोंनि लोगोफ्रा साबसे बिदि ड्राग्स बाहायो गासिबो बांसिनानो होनजायो साबसे दं गासै बिसोरखौथ' बुंजोबनो हाला खयजन दं खयजन गैया मारै मिथिनो आंलाय गासै खयजन दंमोन नोंजों लोगोसे खैजन दंमोन 30-40 जनसो दंमोन नामा बिदि नङा दा 20-25 जन साब्रै साबा जागोन आरो नोंनि लोगोफ्रा औ नों बहा आच्छा बे ड्राग्सखौ बहा बायना मोनो लोगोफ्रानो लाबोना फैयोमोन गोजाना गोथां बेलाय माबायदि बेलाय महरालाय आंथ' नुफेराखै कन्टेनार फिसा फिसा ड्राग्सआ पाउडार बादि औ बहा लायो नों बिजि लायो ना मायो बिजि बेनिफ्राय नोंनि बे देहा माबायदि मोनो बेखौ बाहायोब्ला सेटिसफेक्सन हा? सेटिसफेक्सन बेनिफ्राय गोजोननाय मोनो मानि थाखाय नों बाहायामोन बेखौ मा खारननि थाखाय नों बेखौ बाहायामोन
एसे इन्ट्रेस्ट मोनलांनानैनो माबालांबाय खायसे जों खोनानो मोन्दों खायसे गावनि मोजां मोननाय हिन्जावजों नागारजानानै सान्थि मोनथों होननानै बिदि होनना बुंनो हागोन बिदि गैयाथ' बिदि गैया नों दिनै बेखौ नोङो फोरबोनि मुङै नागारगोन ना नागारा नागारगोन आखाइ खबना होदो दे बिसोर बेनि थाखाय जों दिनैसै बे हान्थुखराय